gotai citena hak la gada da dubai ani titlenya guban na mailong bin tangai non tanai dia na kini hak la gada da dubai ma jagan bidi tangbai tabai dan nang lang ba no thayabla me cha pada te ba sala ganปัง Kandala telang na baka patilang hey Kandala telang na baka patilang Lating hale kape na telang Ayaya Lating hale kape na telang Kandala telang na baka patilang Kandala telang na baka patilang Lating hale kape na telang Ayaya Lating hale kape na telang Ang berengau Dengar dong gue punya angkau macam dengar sana Rengau hai ang ba Dek lai Bây thà gõ ai cũng bày cho chứ mới thành gần hay Mày nó bị năng cái đằng hạt xin đâu Angkau lấy má thành đằng hai man ra lấy Rengau thành đứng ra má Angkau rau bên lên cái lại à Mới thành nữa Bây đạp lịch tiêu nhà bên lên cái lại à 哎呦我的妈！ Pampula, pura ni masih siri jaga. Dego kri purai. Masih siri hai pura ni ya. Pura ni pura kiri ya. Mamia to chit chat bay thà đứng lo ăn hả YouTube channel linh thang ai video bà này nhỉ cha nữa bá là có chừng lại tiếng mam nhỉ Hai logo Paul Columbine những thằng mình có ăn YouTube channel áo phim cặp chia bỏ lại bá ở logo Paul phun trả lại bài nữa ya lại khá Paul này nữa chính lại bài mamia ăn khô Bây giờ tham plan bộ play nó chính bây thà mà ra con lời lúc phun nè hoặc là ra con mà tụi mình chia ghi lên bộ hoa khali play này lúc chính bây thà yêu ăn khung ôi cả cho phải dùng cái nào play lúc chính bây thà yêu ghi lên bộ hoa ăn khung mamia Bây thà gỡ thọ phải lại bài 哎呦我的妈！ Nó mi kulang la na này Bây đăng thang hàng bây đăng thang hàng Ang hati bi ka club club mana Bây đăng thang hàng bây đăng thang hàng Ang hati bi ka club club mana Bây thà gỡ thọ phải lại bài Có ni kulang la na này Bây đăng thang hàng bây đăng thang hàng Ang hati bi ka club club mana Bây đăng thang hàng Ang hati bi ka club club mana Dạ thật hay Điệt lại bây thà gõ Bí mẹ theo nữa Mơ thật năng gần Chà là Nhịp bây thật đang bị bây thà gõ khổ Ai chẳng bài ta chứ Mơ thật gần hay Bí màu chứ à Mana buji munali ni logo Paul mana pula ni chin bay tayo khali pula ni chin bay tayo bima pula ni tam plambo punga bu holau bu da papa thanai man blang hai gele no mon chigumon pula no chin ne nong la mon ang ko na thai ma mya pula ni chin bay thang ko un tu ne bu wa tap tap pu ja bay tayo punga bu je pu ja ne bu wa mai thai pu ja ne bu wa lo gele ne bu wa khali pula ni chin bay tayo Ba chú bang logo Paul Polai no. Này logo Polang ha, mà Polai đứng này. Lên nha, anh ha mình. Pura ni marah islam thada biya. Sering islam thada biya. Roh thang irong biko. Mình thấy khâu bò. Logo Paul những tháng mà này bị thả đây, anh đi video call. Subscribe คลำดาวเหรออังนี้ YouTube channel ก็แล้วก็พอเนื้อยา Eh, pura kalau nunggu biji, buat biji dah. Lama, buat dah.
너 미치는 거? 이게야? 호랑이 그 호랑이? 시나미나 그냥 나고? 시나 코스트 살라? 하지라 방나는 그 시나미나? 호랑이 너를? 호랑이 살라. 호랑이 봐 누가 막아 얘는 거 이제? 호랑이 너 마상 홀 나는 거. Kali punya. 호랑이 집에 가. 호랑이 소마. 이게 뭐 맞지 나는 거? 너무 신나는 거? 너 그렇게 보면서. Kesang-kesang punya. 시나미나 헐. 이거는 시나미나 가. Anh cứ cho thao chứ mà ăn được nhở. Khảo nào. Chả cứ chả buka được nhở. Biong liat nhở. Khi ba tụi mami à biong bé kia nhở. Khảo như vậy anh cô chăm qua một phút chi mấy trái nhở. ang porain bas porai ko tha nai bes na nga belau na ang hole duty je hat na kha go kre porai bas porai ang kita faini porai mojang porai sombar khali exam dong ang kini khasa da kita faini de Cô lấy khéo mà. Khảo yang của bấy thầy nhở. Chăm lần đó. Chỉ để bấy tập vào năng. Cô nào. मालायफ्रा लन्थं जुगनि रिल्स बानाय फलोवार्सफोरा बारि जुबाय भाइरेलबो जाबाय आरो भिउसबो जाबाय आंहानो जेबो गैया भाइरेलबो जानो रोङा फलोवार्सबो गैया भिउसबो गैया आंनि फलोवार्सफोरानो बावगार जुबाय खोमाहाय आंहाबो होख्लायनांसिगोनहाय लन्थं जुगनि गानखौ र' आंबो होख्लायनोसै भाइरेल जाबासो फेमास जायो सोरायनो फैथों आंबो दिनै होख्लायगोनसो दिनै रावखौबो गिया आं बे दाब्लिया होख्लायसै आंबो दिनै मोसानाय मोनसेया सोर रायथों बे दाब्लिया रावखौबो गिया आङो दिनै होख्लायगोन आं थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं मदारजु लन्थं मदारजु लन्थं मदारजु लन्थं मदारजु जाबायहाय जाथारबाय आंहा बानायनाया भाइरेल जाखासिगोन इबारनिया सोर रायथोंहाय हगारखागोन आं रिल्सआव आंहाबो भाइरेल जानांगौहाय फेमास जानांगौ आजिखालि फेमास जायाबा जेबोनो जाया बांद्राय मोजां जादियाहाय बानायफिननांसिगोन बानायफिनसै आंहा थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं मदारजु लन्थं मदारजु लन्थं मदारजु लन्थं मदारजु Ôi mami, nâng mà nó đi mày theo mua sao đừng long thong du gạo hả? लेखा फरायनाया माला फैदों नोङो हा Đâu hả? Khâu mua sao bay thả đằng, lỡ ta bay thả đằng long thong du hơn nào nè. Khai nó phải lang hả? Alo, nâng đi mày theo mua sao nè buta cái nâng phải lên ra khá cái nâng 만시펄 등 바이를 칼람 작은 플래닝 거 부작은 거 가면이 만시펄 등 바이 콘지타 마데 그분에 바이 리는 거 부작하건 배우무선에 하는 거 맘미 नोंसानो माखौ सोरबा बुंनो हायो हा भाइरेल जाबा मोजांसो मानसिफोरजों सिनाय जागोन नुवाखै मालाय कनजिताया बुजानानै फेमास जादों मालाय भिउसो मोनसोदों बांसिनसो फलोवार्सफोराबो बारिसोदों बुरै मानसियानो नोङो भाइरेल जानो लुगैदों हा कुकुरसाला बिमाखौ बुरिसो होनदों फरायग्रा लेक्सार मारि फैदों नों बेहाय बोरैहाय माथो मोनदोंहाय बिलाय गथ'लाय हा फरायनो होदों लेक्सारसो मारि फैदों बेहाय हा गोख्रै फरायनोबासो फराय नङाबा बिखौ गावस्रा होगोन आङो भिडिअ बानाय नङाबा नोंखौ फाफ्रा फुरदांगौमोन आङो नोंजों बिदि रायज्लायबाय थानो टाइम गैया आंहा रिल्स बानायनो थालांबाय दाब्ले खिफियंलियाबा दंना गैया न'आव गोबाव जाथारबायहाय दाब्ले मोनना थाङिया र' थांनि आं बिथिनाव मायबाफोर मोनदांगोन खोमा मोनलांगोन खोमा दंना गैया बिया जौ गोरानफोर मोनलांगोन खोमाहाय थांनि आङो खाबथेसो दांना फैनि गोबाव जाथारबाय मोनलाङैया थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं जुगा सफैबाय लन्थं मदारजु लन्थं मदारजु आइदै मा हाजो गाखोलायनांगौहाय दाब्बिलि नङालाय पापा माबायदि खालामना दोनथ'दों बियो न'फोरखौ थानैथो फैयावनो मा मोख्रा बायदि बारलाबाय थादों बेलाय थान्दा दा दख'ना गानना लानानै बियो फैनानै बेखौथ' नुफैबाय आङो फियंलि नाखौला दाखो जाथा खालामबाय थायो बियो
दाख्लै हौवानि गामसा गाननानै बियाव फोथाराव थांदों दिनै आरो खान्दादा दाखना गाननानै मा बादलुबाय थादों मोख्रा बादलुनाय बायदि दिनैबा होगोन हे आं बिखौ ओइ लाजि रोङि हिनजाव मा मोसाबाय थादों नोंलाय मा लांथांदों बिलाय मा लांथांदों मा खान्दादा दाखना गाननानै मोसाबाय थादों नोंलाय मा लांथांदों बिलाय मा लांथांदों लाजि रोङि नोंहालाय हिनजाव मा जाखांदों माखौ लाजिया रावखौबो नोंहालाय मा मोन्थाय दं बिदि बुंनोलाय मालायफ्रा नुवाखै लंथंजों मोसानानै फाइरेल जागासिनो नुवाखै नों मेगना मा मेगना मावजिखौनो नोंना? बुजिफायथ' लाजि नोङो गथ' थानानै फिथाइ थानानै बिदि दख'ना गानना मोसानो लाजिया आङो दानि जुगाव लाजिबा ओंखाम मोनजाया मिथिबाय लाजि रोङि हिनजाव खाजिखौ मायाव लाजिबा नों मा बिदि सानदों मोसानो मावजि नोङो? बुरि नों बायदि माइरं बिजा जानांगौ मालाय न'खर आंहा थाइसे थाइनै मोनजायो बिनिफ्राय नों मा नय मिथिबाय मोनगोन। थाइसे थाइनै मोना आंहा नय मोनगोन थाइसे थाइनै बेफोरावनो फैसा मोनो सोरबा मा थारखानाय नोंलाय मोना नोंलाय मा मिथिगौ नों मावजि बुरिया नोङो मालायनि मिथिगौ? न'खर माइरं बिनिखौसो मिथिगौ मिथिबाय नों बायदि खान्दादा दख'ना गानना मोसाया बेबायदि खान्दादा दख'ना गाननानै माइरं बिना जानायासो मोसाबासो, साबसिन। बेबायदि फेसबुकाव हगारबासो भाइरेल जाबासो फैसा मोनो नों जेबो मिथिया लाजि रोङि। नोङो सानै थाना नोङो? नोंसा खान्थालजों लोंनो मोनबासो नोङो गोसोआ गोजोन मोनो नोङो सानै साना नोङो लांथांसो जासिगोन नोङो जागोन मा लांथांदों जागोन बिलाय आंहा मा लांथांदों मा लांथांदों लाजिया लाजि रावखौबो नोङो माखौ लाजिनो फिसाखौलाय मानो लाजिनांगौ गावनि फिसाखौ लाजियो गावनि हौवाखौ लाजियो नामखौ बदनाम खालामनाय नोङो हिनजाव गावखौबा बर' खालामा मिथिबाय गावबा गाव गोसो बियो बारा दिन गैला नोंसोरो बुद्रु जाजासिगोन नोंसोरो बे लांथांदों होननानै लाजि रोङिफोर जोंखौसो बुंनो मोनदों नोङो बै लिरगिरि मेथाइ लिरगिरिफोरखौ नों बुंनो हाया जोंखौसो मोसानायखौ सोंदों होमबालाय मानोथो लिरदों लिरगिरिफोरालाय बे लंथंजों मेथाइखौ मानो लिरदों बुंहैथा बिसोरखौ अरजाया मानो बुङो बिसोरखौ मानो मानो बुङो बुङा होमबालाय बिसोरलाय मानो दिहुननांगौ जों मोसाखागोन बिसोर दिहुनगोन जों मोसाखागोन जों थाइसे थाइनै मोनगोन खोमानानै मोसादों आरो बिसोरथ' लिरखागोन बिसोरथ' खनखागोन बिसोरथ' दिहुनगोन बिसोर खनबालाय जोंहाबो मानो मोसानांगौ? लाजिया बुद्रुजाया रावजोंबो गिया जों रावखौबो नोंसोरखौ बिदि लांथां गानना मोसानो होदो लाजि रोङिफोर होमबालाय माथो मेथाइगिरि लिरगिरिफोरालाय मानो लिरदों हा मा मिथिगौ मानो लिरदों सोंहैनो हाया नोङा मानो लिरदों नोङो सैथां नोंहासो बुंदों दा नोंहासो मालाय मोसानायखौ बुंदों दा लाजि रोङि लाजिया माखौबा लाजिया आङो मावजि बुरि खुजिबाय थां मावजि बुरिया दिनै बुजाखागोन बे मामिजों ओंखायनोथ' नोंखौ खान्थाला सैया बेनि थाखायनो सैया अरजाया नोंनि थाखायनो सैया नों नंखाय बाथ्राखौ नों लगाय होयो रागा जोंबा मोनगोनसो हाया आंजों खावसे बुरि ओंखारला आं न'निफ्राय मेट थांबाय नोङो गोरलै गैला मासो बन्द' खालाम बिदि गैला नोङो 哎呦我的妈！ नाय गोनां नोंखा नायखोलायदों ओंखारला नोङो आंनि न'निफ्राय फैना आरो आंनि न'आव ओंखायनोथ' खान्थाला फैया सारला खान्थाल खोथा लगाय होनानै गुवाहाटिनिफ्राय फैला खान्थाला 9 बाल्थिंसो थाव होजागोन नोङो आंजों सिदाय मोनाखै नोङो सारला नोंलाय मा नांजादों मालायनि भिडिअ खालामनायखाय हा नोंहा बाहागो मा खालामनो हाया लंथं जुगनि भिडिअ खालामदों मा खालामदों नोंहालाय मा अरजादों आंनि गोसो आंहा थाइसे थाइनै मोनो बिनिफ्राय फैनांला नोङो ओंखारला सारला नोंनि थाखायनो जोंनि संसारा बायलांबाय खान्थाला बेनिखायनो न'आवनो फैला सारला नोङो आसोल खुनिया खान्थालनो खोथा लगाय होनानै सारला गुवाहाटिनिफ्राय फैला खान्थाला आंखौ खबरखौनो लाला नोङो आसोल खुनिया सारला आंनि सिथ्ला गाफे खानांला दिनिफ्राय बुंखादों आङो मोनजागोन मोनलोंगोन होननानै सिफैदों नोङो रागा जोंबा बेलेगसोहाय नों दिनैफ्राय जोंनि सिथ्ला गानांला दिगदार दोङो रागा जोंबा थालि बिया राखावसे खिफियावले बिया मा खर' लांथांदों मा लांथांदों बिलाय मा लांथांदों साल्ला बि दख'नाखौलाय मानो गानथारदों बिदिंबालाय लांथांदों मोसा बिदिब्ला बा लांथांदों मोसानो फैदो लाजि रोङि खिफियावले बियो खान्थाला फैथों बिखौ खान्थाला फैथों बुद्दा होगोन आं बिखौ थिखिनिखौ मिलायनानै बुद्दा होगोन आं बिखौ साल्लिया बे हाखौ सिबदै जोबना दोनफैगोन आं साल्लिखौ बुस्थुगोन आं बेयाव बे दुगैना बे हाखौला नोंबो बिदि सिरि खामावर थादों मावजि बुन्दा बायदि फरायनो थिनाया ना नांगौ मस्ला नांगौ मावजि बुरि बायदि हा बोरैहाय बिदि माथो मोनदों हा
谁嘛？哎呦我的妈！ 시부르 게임 쩔려. 시부르 게임 사이 마트. 디프로 마세요. 디프로 데이나. 데이나? 아이, 데이 마세요. 독수 사이 마트. 디프로 마세요. 디프로 마세요. 제임덕. 디프로 마세요. 뭐 뭐자? 엠파우. 너한테 뭐 참는 거? 너한테 뭐 참다? 살라 시원해. 그래 그 사람 너가 술 내는 거? 그렇게 많이 나게 되는 거 손바닥이 하? 에비알이 이렇게 한 에비알 이렇게. 남탕 cũng bao nhiêu lần cái này? Thang ngang này mới thang cái này. Namtang. Thang ngang không? Cái này ngồi mình bao lâu chưa đi không? Tôi đi hay mặt lâu chưa? 너희 그 버튼디 그냥 나 클레다 평리 자 하지 Ada apa sih dengan enggak sendiri bersendiri? Orang menbagun enggak? Di dalam sambar jigan, ha? Micak nama kah, ha? Kalau kalau saya, sambar kali exam deng, ha? Nenda. Enggak kelihatan, akaman kamu ni. Menkagan apa bangsa? Tak ada suri kaya di luar kaya menbagun di kuan noi cikan ni, nanya laka. Noya, maka nanya laka. Sini apa nama? Salah. Orang salam juga salah. Orang cium Korea, sombar kali exam dong, mali lagi lebih kuat, kalau kalau bertanya, ada video masih pada bang, angkat salah, saksi si mata lebih bertanya, distaban zeba, anytime na, je cium distaban ah, koros kutu salah jangan. Sini mereka masih tak, gua sama pilih saya. Kali gue percaya, papa. mày ra mình chơi mình ra cái là thằng đó mình nạt cái là bia đây là cho họ chơi giờ nạt cái là ăn lại mày phải mình ra cái tăng mình là cái tăng là thằng đó mình mày đang cứ thế đây nào hả mày nạt cái là nuôi nó cứ bỏ chân đi cái năng à như này